खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। बिजनीनि भारत भुटान सीमा ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि उदखार। प्रपार्टी थाउसेन्डखौ एपिएससिनि गोदान मासिगिरि महरै थिसनबाय। भास्करज्योति महन्तआ चिफ इनफरमेशन कमिशनार मासिनिफ्राय रिजाइन होबाय। रय बिनाले सावथुनखौ स्रोद रेकर्ड खालामनानै सासे लाइमोना हमजादों। आसामाव आफ्रिकान स्वाइन फिभारनि बेफ्रुसारनायखौ मिरुनिफ्राय नायबिजिरफैदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आयेन बेरेखायै अरन फोजोबस्रांनायनि थाखाय हाग्रानि मैदेरफोरा आदार नागिरनानै सुबुंनि थाखुलिफोराव बेरायगासिनो दं, जायनि जुनै मानसि मैदेरनि गेजेराव गोख्रों दाङाबाजि जाबोगासिनो। चिरां जिल्लानि बिजनीआव भारत भुटान सीमानि साखाथियाव थानाय 3 नं हादानाव हाग्रानि मैदेर आरो मानसिनि दाङाबाजियाव मासे मैदेर थैनायनि खौरां मोन्दों। जायगानि थागिरिफोरा रैखाथिनि थाखाय सोंनानै दोननाय मोब्लिब थाराव नांनानै थैदों मासे हाग्रानि मैदेरा। मख'नो गोनांदि हाग्रानि मैदेरनि उदखार आरो गाग्लोबनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय हाग्रा सेरनि थागिरि सुबुंफोरा गावबा गावनि न'नि सोरगिदिं मोब्लिब थार सोंनानै लायो, जाहाथे हाग्रानि मैदेरा हाबफैनो हाया। नाथाय बुधबारखालि हराव आदार नागिरनानै ओंखारबोनाय मासे मैदेरा सोंनानै दोननाय मोब्लिब थाराव नांनानै थैनानै थायो। सासे सुबुङा गावनि गय बागानाव सोंनानै दोननाय थाराव नांनानै थैनानै थादों मासे हाग्रानि मैदेरा। जायगानि सुबुंफोरा दिनै फुङाव बोखांनो हायो मैदेरनि गोथै सह'खौ। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा जायथासालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो मैदेर गोथैखौ बोखांहोयो, लोगोसे बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन सुंद'यै एपिएससिआ गोदान मासिगिरि मोननो हाबाय। बारग' आइएएस अफिसार प्रपार्टी थाउसेन्डखौ आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि गोदान मासिगिरि थिसननाय जाबाय। मख'नो गोनांदि एपिएससिनि बारग' मासिगिरि देबराज उपाध्यायनि मावस'मा बारग'लांनायनि उनाव थांनाय सेप्तेम्बर दाननिफ्रायनो एपिएससिनि मासिगिरि मासिया लांदां जानानै दंमोन। एपिएससिनि आय'गआ सासे मासिगिरि आरो साद' सोद्रोमाफोरखौ लानानै गासै सा7 सोद्रोमाफोरजों दाजानाय। थाउसेन्डनि प्रम'सननि उनाव सानै सोद्रोमानि मासिया लांदां जादों। बेखौबो मख'नो नांगोन दि 1965 मायथाइनि 11 नबेम्बरखालि जोनोम मोननाय प्रपार्टी थाउसेन्डआ सोलिफु बोसोरनि जुन दाननिफ्राय आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि सोद्रोमा महरै सिबिथाय होदोंमोन। 2010 मायथाइयाव इउपिएससिनि आनजादखौ उथ्रिनानै आइएएस अफिसार महरै सायख'जानाय प्रपार्टी थाउसेन्डआ गावनि केरियाराव बर्डार प्रटेक्शन एन्ड डेभेलपमेन्ट आरो टुरिजम डिपार्टमेन्ट आरो स्टेट एनक्वायरि अफिसारजों लोगोसे गुबुन गुबुन बिफानाव सिबिथाय होबोदों। भास्करज्योति महन्तआ चिफ इनफरमेशन कमिशनार मासिनिफ्राय रिजाइन होबाय। आसामनि बारग' डिजिपि भास्करज्योति महन्तआ दिनै स्टेट चिफ इनफरमेशन कमिशनार मासिनिफ्राय बिबान एंगारदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै भास्करज्योति महन्तआ दिनै रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यनो रिजिगनेशन लेटार गथायनानै चिफ इनफरमेशन कमिशनार मासिखौ एंगारदों। मख'नो गोनांदि भास्करज्योति महन्तआ जुबिन गार्गनि सोमोनांथावै जिउ गोमानाय जाथायनि गाहाय दायनिगिरि महरै अजद होजानाय श्यामकानु महन्तनि बिदा आरो बिनि हेंथायैबो आरटिआइ दाखिल खालामनाय जादों। बेनि उनावनो गिबि मन्थ्रिनि बिथोन बादियै बारग' डिजिपि भास्करज्योति महन्तआ स्टेट चिफ इनफरमेशन कमिशन मासिखौ नागारो। गावनि मासि नागारनायनि उनाव भास्करज्योति महन्तआ ससियेल मिडियायाव गोलाव मोनसे खेंफोरथि लिरदों। जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय बिनालेआ रायजोनि थियेटाराव सोलिगासिनो दं। बेनि गेजेरावनो रय बिनाले सावथुनखौ हलाव स्रोदै रेकर्डिं खालामखुमानानै हमजादों सासे लाइमोना। तेजपुराव जादों बे जाथाया। रय बिनाले सावथुनखौ पाइरेसिं खालामनायनि अजदाव तेजपुर न' दुवार बालिजुरिनि बिकास नेवरखौ तेजपुर पुलिसआ हमदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिकास नेवर मुंनि लाइमोना तेजपुरनि TNZ सिनेमा हलाव रय बिनाले सावथुनखौ 1 घन्टा 7 मिनिट सम रेकर्डिं खालामखुमादोंमोन। माखासे सावथुन नायगिरि आरो जुबिन फेन क्लाबनि सोद्रोमाफोरा रेकर्डिं खालामफुनाय समावनो बिकासखौ हमनो हायो आरो उननि समाव पुलिसनो गथायनानै होयो। बबेखानि बिकास नेवरनि सायाव मा राहा लानो हायो बेखौ आयेनासो मिथिगोन होननानै पुलिसआ बुंदों। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय बिनालेखौ जाहाथे रावबो कपि खालामनो हाया एबा पाइरेसिं खालामनो हाया बेनि सायाव गोख्रों नोजोर होनाय जादों। जुबिन गार्गनि अनसायगिरि आरो जुबिन फेन क्लाबआ बे केम्पेइनखौ खालामगासिनो। बेनि जुनै मबाइलाव फट' सेबखांनानै ससियेल मिडियायाव पस्ट होनाय आरो रिल्स होनानै दासिम माखासे फेसबुक एकाउन्टफोराबो दानजाबाय आरो ब्लक खालामजाबाय। बेनि गेजेरावबो तेजपुराव सासे लाइमोना रय बिनाले सावथुनखौ 1 घन्टा 7 मिनिट सम रेकर्डिं खालामनाय खौराङा सोमोनांहोदों।
आसामाव आफ्रिकान स्वाइन फिभारनि बेफ्रुसारनाय थासारि रायजोनि जेरावबो आफ्रिकान स्वाइन फिभाराव गोग्लैनानै माखासे अमाफोर थैग्लुंगासिनो दं नाथाय बिफाना गुबुन गुबुन टेकनिकेल जाहोननि थाखाय बेनि बागै दासिमबो मावख'आरि महरै फोसावनाय जायाखै रायजोआव जानाय बे थासारिखौ मिरुनिफ्राय मोनसे टीमा खौरां लाफैदों मख'नो गोनांदि मिरुनि फिसारि एनिमेल हासबेन्डारि एन्ड डायरिं बिफाननिफ्राय साथाम सोद्रोमानि टीमा खौरां लाफैदों एनिमेल हासबेन्डारि बिफाननि टीमा खौरांगिरिजों मोगा-मोगियाव फोरमायथिनाय बादिब्ला आसामाव आफ्रिकान स्वाइन फिभारनि बेफ्रुसारनाया होबथानायनि बाहेराव बे थासारिया आसामनि अमा फिसिग्राफोरनि गेजेराव गोहोम खोख्लैदों आरो खर' हमहोदों मख'नो गोनांदि मिरुनि हानजाया रायजोआव आफ्रिकान स्वाइन फिभार बेफ्रुसारनाय ओनसोलफोराव थांनानै गोसारनायनि गोहोमखौ बिजिरगोन आरो अमानि बे बेमारखौ दबथायनाय होबथानाय आरो फोजोबस्रांनायनि थाखाय हादरारि मावथांखि एबा नेशनेल एक्सन प्लेनाव नांगौ बादियै थि खालामनाय जागोन बेखौबो मख'नो नांगोन दि आफ्रिकान स्वाइन फिभारखौ 2020 मायथाइयाव गिबि खेब आसामाव मोननाय जादोंमोन बै समनिफ्राय दासिम 45,000नि बांसिन अमाफोरा थैबाय आरो बेयो रायजोनि सा 12,500निबो बांसिन अमा फिसिग्राफोरखौ गोहोम खोख्लैदों बे बोसोराव सा 200निबो बांसिन अमा फिसिग्राफोरा आफ्रिकान स्वाइन फिभार गोसारनायजों गोहोम गोग्लैदों दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों गोजोन्थों